आब' दखाना गैबावलानो माथो। बेयावबो गैबावलासो बुंबाय माथो। मोनखानायबालाय हामगौमोन, बेनिफ्रायनो दिनैनो लांखानो हागौमोन। आंना खनले खनले फैबाय थानोबो खस्थ'थार जायो, गारिफोराबो मोननो नागिरा आरो फैसा भारायाबो बिराद थांखायो। आब' साननैसोनि उनावसो फैगोन होननानै बुंबाय माथो दखानियालाय। आब' नै आंथ' फैखाबाय थायो नालाय, आं सोंग्रोनोसै माब्लाबा, ओमफ्राय जे खालि दङ होननानै मोनथियो नोंखौ आं फन खालायनानै लिंहरगोन, नों फैब्लानो जाबाय। जागोन? फामेयाखै, जागोन दे। बेवहायनो नेथ'नोसै दे, गारिखौ बेयावनो मोनो। नों थां माब्लाबा आलासि जानो जोंफोरनाव, मानो थांथारा? थांगोन दे माब्लाबा, आंबो समखौनो मोनला। थां माब्लाबा मादैमोनखौ लानानै जोंफोरनाव। बेनिफ्राय नोंलाय माथो, नों थांला नामा न'आव? आंलाय माथो होननानै थांबावनो आगै। मानो थाङा, एसेबां बोसोर जालांबाय, आगोलनि बाथ्राफोरा जालांबाय आरो नों बिमा बिफाखौबो खेबसे नायनो थांला होनबा? थांगोन सानो आं सुदेम गेजेर गेजेर, नाथाय आंनि परिस्थितिखौ नुबा न'नि मानसिफोरा आरो दुखुसो मोनगोन होननानैनो थाङा आङो। आगोलनो आं न'नि मानसिफोरखौ दुखु होनानै, न'नि मानसिफोरखौ लाजि फोनांनानै बेबायदि खारबोदोंमोन। दाबो आङो आरो मा होननानै थांबावनो। परिस्थितिफोरा मोजां जानायमोनबालाय थांगौमोन आं आगै, मानो थाङा? नाथाय दालाय मा होननानै आंनि महरखौ देखायहैबावनो? आंनि परिस्थितिफोराबो गाज्रि, नुनानै आरो आंनि आइ आफाया बांसिन दुखुसो मोनबावगोन। आगोलनि बाथ्राफोरखौ बुरखांफिननो गोसो गैलालै आगै आङो। आं थांबोला जानो हागौ आइमोना आरो आगोलनि बाथ्राफोरखौनो गोसोखांनानै दुखु मोनगोन। मानो बाथ्रा खोनासङासै, मानो बेबायदि खालायनाय, दा बेबायदि जाबाय होननानै। आंथ' जेबो नंला देनाय, आं सहायनांगौखौ सहायबायानो, नाथाय आइ आफामोना आरो बांसिन दुखु मोनबावोना। बेफोरखौ साननानैनो आं थाङा। आगोलनि बायदि नंला, आयंमोनाबो नोंखौ गोसोखाङो होननानै बुंबाय थायो। गावसोरबो फैया आरो, नाथाय नोंखौ थांजानो लुगैबाय थायो। नोंनि बाथ्राखौनो बुंबाय थायो आयंमोना। आंखौ दाबो रायबावो नामा आइमोना? आं बुंबायानो दस' रायालै आब', नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायोनो। खेबसे आरो नोङो फिसौलाखौ नुनाय मोनब्ला होननानै बुंबायसो थायो। थाङा मानो नोङो खेबसे, आं लांफैगोन दे। जाबाय आरो दा बोराय बैसोआव आरो बिमा बिफाफोरा फिसौज्ला फिसौजोफोरखौ नायनो लुगैयोना। आयं हौवायाथ' फैगौमोनानो, नाथाय बियो आरो बेसेरा उथिनोनो हालाना, सिखारनोनो हाला। नोंनोथ' खेबसे, नों मा बिमा बिफाखौबो खेबसे नायहैला नामा? दुखु मोना आरो नोङो? आयं हिन्जावबो आरो जेरावबो थांखाया, सिनाया मुवा होननानैनो फैखाया। नोंखौनो थांजानो लुगैबाय थायो। देहाफोराबो आगोलनि बायदि गैलाना। थांनो लुगैयोब्लाबो थांनो हाला, फैनो लुगैयोब्लाबो फैनो हाला, बेबायदिसो जाबायना आरो बोराय बैसोआवबो। मानो सिरि थाखो, जेबो बुंला आब' नोङो? थांगोनबा गाबोन नोंखौदो राजाखौदो लांफैगोन आङो। आं नोंखौ बुंगोन दे, नोंखौ खिन्थाहरगोन दे आङो आगै। राजायाबो स्कुल दंना, बेलासि थांजागोन आरो माथो। दे आं खिन्थागोन दे। हाव फामे रानिसो माथो। दादैसो माथो। मायबा बायफैदोंमोन? दादै नै एसे खामानि दंमोन। दे। नै बे जोंफोरनि आब' जायो सुदेम, आयंनि फिसाजो, बेखौनो नै दोनफैदोंमोन आं बास स्टेन्डसिम। दे। बेनिफ्राय दादायालाय दिनै एसेबां थाब सुथि जाबाय नामा? नङालै, नै सासे मानसि लोगो हमफैदोंमोन आङो। नै मायबा सासे मानसि डकुमेन्टस होफैनायनि बाथ्रा दंमोन, मोनफैयासैयानो दाबो। मायबाफोर स्किम फैदोंमोन नामा दादै? नोंसोर खबर मोनाखै? नै मालाय सरखारनिफ्राय माबा माबि फैगासिनो। मा फैया दादै? जि सुग्रा मेसिन मायबा मायबि बेबायदिनो फैलाबायदोंलै फिसा फिला। नंगौ नामा दादै? जों मिन्थियाखैयानो। दादै होनबालाय जोंफोरनिखौबो बानायनानै होदों। नै जोंफोरनि आब'आबो बेसेबां खस्थ' जाखायो न'खराव, सिलाय मेसिन मोनसे नांथारगौ जादों। बानायनानै होदो दादै। टेलर दङ? टेलरथ' गैया दादै, नाथाय न'आवनो बेबायदि सुनो होफैबा सुयो आरो। दादै बानायनानै होथारदों। आब'नोबो नांथारगौ जादों, न'आवबो अबस्था गाज्रिथार। बानायना होथारदो दादै। दे जागोन दे, आं बानायनानै होगोन। नोंसोरखौ आङो लिंहरखालि डकुमेन्टसफोरखौ जमा होफैबानो जाबाय दे। दे जागोन दे दादै। दे थाथ' होमब्लालाय। दे। आङो गाबोन थांसिगोन दे आसामाव। गाबोन थांसै रादाय? खामानिखौ थाब फोजोबनांगौ।
बेनिफ्राय आं थांबोलाथाय खामानि मावग्राखौ सुटि होनाङा दे सानफ्रोमबो लाखि बिसोरो आं गैयाबाथाय बाहाना खालायनो नागिरो दे माबा माबि बुंनानै एंगार हरनाङा खिन्थु आं गैयियाव माबा माबि जाजानो लुबैया आङो बेनिखायनो रावखौबो थांनो होनाङा जागोन रादाय बेनिफ्राय नोंलाय सानबेसे थागोन थानायानोथ' जाबाय सानबेसे थागोन आं दा बेखौ बुंथ'नो हानाय नंलिया ओजों थानानैसो परिस्थितिखौ नायनानैसो बुंनो हागोन बांद्राय गोबाव खालायबा आरो आंहा खस्थ' जायो आबाया डिस्टार्ब होसैना जेबो जाया जेबो डिस्टार्ब होनाय नङा दे बियो खामानि मावग्रा दंखायो माथो सानै थेवबो आंनि बाथ्राफोरखौ लानो नागिरा बियो नों थाब फैनो नाजाबानो जाबाय हानायमानिथ' आं थाब फैनो नाजागोन आंबोथ' लुबैयाना बेयाव थाबाय थानो नाथाय खामानिनि सायावसो दिपेन्ड जागोन ना दे आं अफिसाव थांसै आबाखौ जुसखौ लोंहो दे जुसखौनो लोङा बियो गार'खायो मानो लोङा लोंगोन दे अननानै लोंगोन थांसै आङो आया मानो दाबो फैना आं चाना भाजा जागौमोन दाबो फैला आया अबाव थांखो आंखौ गारना रुपाथि दादाया मानो गाबदों सेस जाबाय जाग्रावा सेस जाबाय हिनजावा मालाय हौवाजों खारफालांबाय दादै नों मानो गाबदों आबा सना गुथाल आंना हिनजावा नोंसा मादैया मालाय हौवाजों खारफालांबाय आबा ओइ नों दा उन्दै जाना दंलै आबा सना नों जेबो मिथिया दा सेस जाबाय लुथिबाय आङो हिनजावा गैला खारफालांबाय आं होनाय सनानि लोगोखौबो लानानै खारफालांबाय बियो मबाइलाबो दाबिथारमोन मबाइलखौबो लांफाबाय लुथिजोब्बाय जाना आंखौ पापि हिनजावा मानो खादों मादैया आबा गुथाल नों दानो बेफोरखौ मोनथिनाय जाथ'वाखै आबा बेफोर संसारनि माया हिनजावफोरनि माया नों जेबो मिथिया आबा गुथाल नोंबो देनां सेंग्रा देरबा गोसथोबा जायखौनो बेखौनो गोसथोनानै हाबा खालामना लाबोनाङा दे आबा माबा आं बायदि लुथि जागोन थांसै आं आबा एसे जौ बिदैयाव दुगैनोसै आङो सानस्रिनोसै एसे होनबासो गोसोफोरखौ रंजानाय मोनगोन एसे सान्थि मोनगोन मा जौ बिदैयाव सानस्रियो दैयावसो सानस्रियो मालाय आंखौ गुथालालाय आबौ गुथाल अबेहाय थांखो बियो गथ'आ सान्दुङाबो गोसाथार आबौ ओइ गुथाल हा बिहामजाबो माथो दाबो सफैयासै गोबोथार जाबाय हनै साला दुस्थ'आ उनथिंसो दंफैयो आं गाख्रावगासिनो अबाव थांनाय आबौ नों आङो पपआव गेलेदोंमोन औ थुदो ओंखाम जाहैनोसै थुदो आइजों जागोन आयाथ' माथो दाबो सफैयासै नोंसिनिया माबा खामानिफोरसो ओंखारबाय नामायथाय थौ आइखौ नेबाय थानांला जानोसै थौ आबै दा जांग्राव दादिया गाबदो मादैया खारबाय मा होनदों नों बुजियाखैलै आं आबौ थौ ओंखाम जाहैगोनसै थौ आयानो आइखौ नेगोन आबौ सना नों फुंनिफ्रायनो जेबो जायाखै माथो खर' गिदिंगोन थौ माया जाया आया हाथाइनिफ्राय सिंग्रा साना भाजा लाबोगोन होनदों आं नेबाय थादों बेटाया बाथ्राया बेसो दे होमबालाय थाथ'दो आरो जालाबालाय आंबो जाला बिहामजो फैबानो जाखासिगोन जमायै रुपाथि आगै जांग्रावसो माथो मानो गाबखो बिलाय सान्थिं मान्थिंनो आगै जांग्राव मा जाखो मानो गाबदों बाजै सुदेम बाजै मा बुंबावनो बांद्राय अननानै गारजालांबायसो आङो मा जाखो आगै मा बुंदों आं बुजिखौनो मोनासै बाजै मा बुंबावनो गैला आंना रुपाथिया मालाय हौवाजों खारफालांबायहाय बाजै मा आयु मानो खारफालांखो बिलाय हौवा थानानै गथ' थानानैनो आयु गोसोआव अननाय गैया नामा बिहा बेबायदि खालाय मानसिया मा बुंबावनो बाजै बांद्राय अननायाबो गाज्रिसो मबाइल नांगौ होननायखाय होबाय आङो 20,000 थाखानि मबाइल
आं मा मोनथिगौ दे बाजै बे बिजेरा थाखानि मबाइलखौ लानानै दि बे मबाइलाव खान्द' खालायबाय थागोन बेयो फेसबुकाव देलाय देलाय पस्ट होयै होयै टिकटक खालाय बेफोरबायदि खालायबाय थागोन आं दि मोनथियामोन बे सेंग्रा फथायनो थाखायसो बे दामि मबाइलखौ लानानै सेल्फि लायै बिउटि प्लास मायबा प्लास खामै मालाय हौवाजोंसो खारलांबाय सुदेम बाजै गैला आंखौ थारावसो दुगैहोलांबाय बे 20,000खौ आङो लन लानानैसो होदोंमोन मबाइलखौबो आयौ गाबनाङा आगै मानसिफोरा बेबायदिनोलै अननायखौ बुजिनो रोङा अनिजोंसो थाङो अननायखौ मुल्य होआ अनग्रा मानसिखौ मानसिया मालाबाबो रेसपेक्ट होनो रोङा एसेबां गिदिर खामानि मावनायनि सिगां बे गथ'नि मोखांखौबो गोसोखाङासै होनब्ला सासे बिमा जानानैनो सासे हिनजाव जानानैनो बेलाय मालाय हौवाजों माबायदि खारसनलांनो हागौ गथ'नि मोखांखौ गोसोखाङासै हौवाखौ गोसोखाङासै बियो खेबसे थांनायनि सिगां खायसे मानसिया गावनि गोरोन्थिखौ समाव हमनो हाया आगै इयुनावसो हमनो हायो गोबाव जानायनि उनावसो अब्लासिम आरो समानो सोलायखायो बेफोरबायदि मालायखौ दुखु होनानै थांग्रा मानसिया मालाबाबो गावबो सुखु मोना आगै जानो हागौ साननैसो बियो सुखुआव थागोन नाथाय सानसे समाव बे मानसियाबो दुखुआव गोग्लैखानांगोन आगै रावबो खारग'खाया मालायखौ दुखु होग्रा मानसिया सानसेबाबो गावबो दुखु मोनफिनखायो मालायखौ सोगाबग्राया गावबो गाबनांगौ जाखायो आगै बे सानबाय थायो आं बेखौ सोगाबगोन होननानै नाथाय सानसे समाव बेबो गाबनांगोन जायो आगै बाजै माथो होनबावनो आंनि अननायखौ बुजियासैयानो रुपाथिया आंखौ अना बे गथ'खौबो बावगारबाय नोंलाय माथो आगोल मोनथियाखैमोनलै बाजै आं हमनोनो हायाखैमोन बे जे फेसबुकाव मबाइलाव मायबा बेफोरखौसो खालायबाय थादोंमोन मैयासो मोनथिदों आं बाजै बे मबाइलाव सोरबा सेंग्राजोंबो रायज्लायबाय थायो होननानै बिनि उनाव हमजानायखाय दोखो रायबाय आङो बे रायनायखौनो लाजि मोननानै हौवाखौ फन खालायबाय खोमा दिनै खारस'नहैबाय एसेबां अननाय मोननानैबो मानोदि मानसिया अननायखौ लानो रोङा बेखौनो बुजि मोना आंबो माथो खालायबावनो आगै बुजिनो रोङैखौलाय आरो मा होननानै बुजिबावनो थांनांगौआ थांबाय मानसिया गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरखायोलै आगै इयुनावसो फस्थायो ओं बाजै आंनि गोसोखौ दुखु होनानै आंनि फिसाखौ गारना थांनानै बे मालाय हौवाजों खारस'नहैबाय बिखौ आं लाबोफिनखालाहाय मालाबा फैबाबो एसेबां मोजां न'फोरखौ बेबायदि गारनानै थाङो सोरबा जेबोआनो टेनसन गैया खस्थ' मावनाङा नोंनो मावै जाहोयो गथ' सासे दङ नायल' जायल' एसेबां मोजां न'खर मिनि संसार जानांगौ गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनानै बेबायदि गावनि असे हौवा आरो असे फिसाखौनो गारनानै थांबाय आरो दे उनाव मोनथिगोन दे बेफोरबो मानसिफोरखौ बेसेथो सुखुआव थायो नुनो मोनगोन दे नोंबो गोसोखौ फिसा दा खालाय आगै जांग्राव माबा मोनसे जागोन दे औलै बाजै बे संसारा मा जाबावगोन दानि जुगाव हौवा थाग्राया हिन्जावखौ अननो रोङा हिन्जाव थाग्राया हौवाखौ अननो रोङा मालायनिखौसो मोजां नुयो मालायनि हौवाया मालायनि हिन्जावखौ मोजां नुयो मालायनि हिन्जावा मालायनि हौवाखौ मोजां मोनो औ आगै दानि जुगनि मानसिफोरा गावबा गावखौल' सिनायग्रा जाबाय गावखौल' सिनायो गावखौल' मिथियो दे माथो खालामबावनो आरो दुखु खालामबाय थानांला आंबो न'आव थांसै दे गोबावथार जाबाय आगै जांग्राव नोंबो न'आव थांदो औ बाजै दे जागोन दे